Sir, tambage family tini noroko Norosingo Mental Hospital. Kuliah hambai, ini media pas no. Tentang 26 asal dari constituency ni, testa bisi tentang kaisa GP, abang nggak kai GP apa GP, apa Gram Panchayat, aja kan korsa, bukuk, sini monju debama, bini umur kai atas bokung kena, kai bokorsa scientific, babi ni manusia itu, kami angka apa pray syarat bosun kena, bo kamu kajak kono, bini busai bini logi kiri, tapi cara bokorsa tunggu, 3 bosor apa hero kena. Tapi bini bukan ibu mungkin kai, late Indro Deborma, tapi bini buta tungguan logi, pijus, borok belai kai nukung sugia, bong nukung go, tapi bini bini buta simisi, bo simisi, bong go tapi income kanai, bogo tapi din hajar kai saja, dino tangkai si egin sam kai bor masuk, apa haike bor nukung sugia, guys, sung abon nukung sung kini si dipramota, nih guys, sung kini bor no, bong nukung এখন সুবিধা নয় जों खारमा बिसुते बरनो जोंतनि जे मानतै जों रां जोंनि जातुवा जखाय तिनि बरनो अर आगरतला नरसिंगनि जोंनि मडार्न साइकेट्रिक हस्पिटाल बा आधुनिक मानसिक हस्पिटाल जों बरनो तिनि बनो हामियानै जों बनो तिनि चिकित्सा खायनाबाय तुका एवं बनो एडमिट बख्लाय क्लांखा कयदिन आनो साइमिया तेफानो जों बनो बाकी दिन बो जों चुवा चुखायनाय चेष्टा खालायनाय एबं खाबु खायनाय तै बिथिराव जों जे सुक्ति किजोंसो रिकलांखा तै आरो जों सुवा लाखिया आंनि जिकिसा तै सिनि आरो नै सिनि दारा जेसं दङ मानवेन्द्र दङ आसिफ दासिस प्रितम तै साइलक जों दङ अबाके जों रांखिजों मिसाय जों किनि बनि नखं सुगिया नो तिनि खानांगै जों बरनो किसा सुवा चुखायनानै जों खायमानेंगो आसनो हामबाय Oro admit rok khai kana rok जों बरनो एडमिट खायका कयदिन टंनो साइमिया बा कयदिन नांनो साइमिया आबो एडमिट खायख्लाङा जों नेक्स्ट दिन अटेव फायनाय ते बाकी जों बाहि सुवा खायमानाय आबो जों सालायनाय ते चिनि कन्स्टिट्युसन कोपलायनाय चिनि एमएलए सार चिनि सार अनिमेश जों बनमो थाङै जों रिक्वेस्ट खायनाय जाते चिनि मन्जु चिनि बुखक बरनो किचा सुवा खायनाबो जों बरनो बेसां दिनो सुवा खायनाबो कयनाय